जोंनि थान्दै जोंनि मावथि लोगो सानैया माने फासिनि अर्डार जाना दङ बेनिफ्राय साब्रैया लाइफ सेन्टेन्स 7 जन मिसिं अबस्थायाव माने गोमानानै दङ। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गोबावनि उनाव नैबे सोमदोन टक्स इउटुब चेनेलाव आं दिनैसो भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर। दा भिडिअ लाबोनायनि ओंथिया बेनो लोगोफोर, माखासे एक्स एनडिबिफोर बिसोरनि थाखाय जोङो गोदान गोदान खौरां आरो मोजां मोजां खौरांखौ जों मोनबाय थानो हादों बर्थमान। जेरैहाय दाखालि 6 जन एक्स एनडिबि बिथांमोना बेसेबा गोबाव जेल जोबथे जानानै भुटान हादरनिफ्राय उदां जाबोनो हाबाय। बेयो गोजोनथाव खौरां आरो जायफ्रा बिथांमोना बेनि थाखाय बेखौ गहोनायनि थाखायदि दायथ' लादों, इनिशिएटिभ लादों, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे दानि जिनाखि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि बिथां दैदेनगिरिमोननि नाजानायनि गेजेरजों बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों फेस टु फेस सावरायनानैहाय माखासे मोजां रेसपन्सिबिलिटि आरो मोजां खौरां 100% पजिटिभ माखासे सावरायनायनि गेजेरजों मावफुंजागोनखौहाय बिथांमोना मोननो हादों होननानै फोरमायदों। गोजोनथाव खौरांखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो थाखाय नैबे सोमदोन टक्स इउटुब चेनेलाव लाबोफिनबाय। बेजों लोगोसे जेरै बिटिआर एकर्डनि दफाफोरावहाय होखाजानाय बायदि हार्डकर एक्स एनडिबि बिथांमोननि थाखाय रिहेबिलिटेसन आरो थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि थाखाय एक्स ग्रेसिया 5 लाख मुंख्लंफोरनो होनो गोनां आरो बेजों लोगोसे माखासे गोमानानै थानाय एक्स एनडिबि लिडारफोर 7 जन बिथांमोनखौहाय बिथांमोना सोर आरो बिसोरनि थाखाय मा बिथांमोना थांखि लादों बेखौ फोरमायदों। आरो बेजों लोगोसे केस नांनानै थानाय माखासे एक्स एनडिबि बिथांमोननि थाखायबो जि मावफुंलांगोन बेखौबो बिथांमोना फोरमायदों आरो बियो 100% गासिबो पजिटिभआव थांदों होननानै बिथांमोना फोरमायदों। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायलां, अब्लानो गासैखौबो मिथिजोबगोन। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि मानगोनां सासे दैदेनगिरि बिथां आर गुथालनिफ्राय जोङो खोनानो मोनगोन। जों दाख्लैबावै 21 तारिख खालि जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों सावरायदों। बे सावरायनायाव जोंनि जेसेबां हार्डकर हिसाबै रिहेबिलिटेसन मोननो गोनां दङ बिनि सायाव जों सावरायदों आरो बिथाङा बेखौ डिसेम्बर मासनि भितरावनो जेसेबांखिनि आद्रा थानाय हार्डकरनि रिहेबिलिटेसन बेखौ होजोबनायनि खोथाखौ बुंदों। बिनि अनगायै मुंख्लं नखरनिसिम जिथु एस ग्रेसिया हिसाबै अनसुंथाइ हिसाबै होनो गोनां गोबां बाखि दङ, बेनि गेजेराव 620 बेखौ थाबैनो होनाय जागोन होनना बुंदों, बिथाङा खोथा होदों। बाखि केस जिथुनाखि एनआइ केस दङ, एनआइ केसाव जोंनि थान्दै जोंनि मावथि लोगो सानैया माने फासिनि अर्डार जाना दङ, बेनिफ्राय साब्रैया लाइफ सेन्टेन्स जानानै दङ। बाखि 50 जन माने 50 जन माने आन्डार ट्रायल सोलिबाय थादों। बेखौ एनआइ निफ्राय माने सेन्ट्रेल जुडिसियारि सिस्टेमनिफ्राय लाबोनानै जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जुडिसियारि सिस्टेमनि आन्डाराव लाबोनानै बिथांमोनखौ बे केसनिफ्राय बोरै बारग'होनो हागोन बेखौ बे माबाखौ लाबोनानै बिथाङा जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे जोंनि स्टेटनि आन्डाराव लाबोनानै बेखौ बिसार बेबस्थायाव जों लाबोनानै बोरै हायो जों केसनिफ्राय मुक्ति खालामनो हायो बेखौ जों नाजागोन होननानै बिथाङा जोंखौ खोथा होदों। मथा मथि जों 100% माने साक्सेस माने खुबै फलप्रसु होनना बुङो बेखौ जों माने मोननो हादों, माने पजिटिभ 100% पजिटिभ होनना बुंनांगोन आरोखि। भुटान एटेक समावहाय जेब्ला एनडिएफबिनि मस्ट सिनियर लिडार साथाम दैदेनगिरिफोरनिसिमबो गोमानानै दं, बिनि सायाव दिनैसिमबो जोंनि टटेल दिनैसिम भुटान एटेकनि एसे सिगां 7 जन 7 जन मिसिं अबस्थायाव माने गोमानानै दङ। जोंनि भुटाननिफ्राय साथाम हाब्रां, फजौखां आरो इरागदाव बिथांमोना साथामा भुटानाव मिसिं जानानै दङ। बाखि साब्रै डिमापुराव दिदेरासा, उदला, ओमफ्राय जोख्रोब आरो डाब्लिउ अनसुला
गासै 7 जन बेखौ मा अबस्थायाव दङ दङबा दङ गैयाबा गैला बेखौ जोंनो क्लियार होनांगौ तथ्यखौ जोंनो क्लियार होनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बे 7 जन जोंनि लिडारफोर गोमाना थानाय बिथांमोननि लिस्टखौबो जों मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव जों गथायदों।